अनजाथाव आंनि बैसोनि समान फरायसा फरायसुलि सोमोन्दो लाथावथाव आदै बिफा गेदेरफोर आरो बे समाव नुजाफैनो हानाय सार मेडाममोन, आं बयनिसिमबो गिबियाव गोदान बोसोरनि गोदान गोसोजों अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै बै थांनाय बोसोरनि दुखु दाहाखौ ज्राब गारनानै गोदान बोथोरनि गोदान गोसोजों जों बयबो रंजाबाय। नैबे बैसागु बोथोरखौ बिदाय होनाय लोगोसेयैनो हाल खदाल मावनो गोरों आइफोर आफाफोर नोंथांमोनाबो गाव गावनि खामानियाव बोलोफोरा खासिगोन। दा जेखि जाया आं सारमोननि मुंफोरखौ मिन्थिला। मानाव गिदिर बैसागु खुंफुं आफाद सारमोननिसिम आं सोमोन्दो लाहरबाय आंखौ लिंहरनायनि थाखाय। दा आं जेखि जाया दोंथाम दोंब्रैसो मेथाइखौ नोंथांमोननि गेजेराव जाबा दाजा खनलांनोसै। बैसागुआ दिनै जोंना गेजेर नांबाय। दा बेवहाय लोब्बा नांनानै आं मदार्न मेथाइजोंबाबो आइनि बिमा मिथिंगानि बैसागु बोथोरखौ बरायहरबाय। बैसागु बैसागु रंजालि बैसागु सुबुंनि जिउआ रंजानायनि बाना लाबोगिरि रंजालि बैसागु सुबुंनि जिउआ अनजायनायनि